फिन आरोबाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव एबसुनि बारग' बिबानगिरिफ्रा गासै सा 10 जगदान। मैया 30 मे 2025 इं अक्ट' खालारखालि मानगोनां मुस्रि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि आदर्श सानस्रिखौ मोजां मोननानै 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय बारग' एबसुनिफ्राय इउपिपिएल दोलोआव 10थि दुवार दखरा एबसु आरो बारग' लेङाइ बुंथिगिरि आरो चिरां जिल्ला कमिटि एबसुनि बारग' आफादगिरि मुस्रि राजेन्द्र ब्रह्म, 10थि दुवार दखरा एबसुनि बारग' आफादगिरि मुस्रि बिसिसर बसुमतारी, 10थि दुवार दखरा एबसु बारग' बोसोनगिरि मुस्रि निपुल काक्लारि, 10थि दुवार दखरा एबसुनि बारग' रांगिरि मुस्रि दीपक मुसाहारि, चिरां जिल्ला कमिटि एबसुनि बारग' लोगो हारिमुआरि नेहाथारि मुस्रि निजोम बसुमतारी, चिरां जिल्ला कमिटि एबसुनि बारग' सुबुं फोनांजाब नेहाथारि मुस्रि लाफेन ब्रह्म मोनहा प्रमद बर'जों इउपिपिएलआव जगदान जायो। खामानि मावनायनि उनाव दिनैहाय इउपिपिएल राजखान्थिया हाबबाय। हाबनायनि गुबै उद्देश्य होननानै बुङोबा दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबाव सम हारिनि थाखाय खामानि मावबोबाय। दा ज' थानानै खामानि मावबोबाय। दिनै गोबाव समनि उनाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेनेबा बिदाय लाबाय। बिदाय लाखांनायनि उनाव दिनैहाय जोङो जिहेतु ज' खामानि मावो हिसाबै जोङो हारसिं मोनबाय आरो फारसेथिं दिनैहाय 2020 मायथाइयाव बिटिआर एकर्ड जानायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि CM जाबाय आरो CM जानायनि उनाव बे ओनसोलाव सान्थि बेखौ गायसननो हाबाय आरो दिनै बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय बिथाङा गोबां खामानि मावदों। बे खामानि मावनाय आरो दिनैहाय इउपिपिएलनि जि आदर्श बेखौ नुनानै जोंबो हारिनि थाखाय खामानि मावग्रा हिसाबै दिनैहाय इउपिपिएलआबो गोबां हारि माहारिखौ लानानै बे ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनाय हिसाबै जोंबो खिनसेब माबा मोनसे मावनानै होनो हायो नामा बे पार्टिजों थाफानानै। दा बे बैफोर उद्देश्यखौ लानानैनो दिनैहाय जोंबो इउपिपिएलआव जगदान होनाय जाबाय।